मानगोनां बिश्वजित दैमारि सार बिथाङा रायजोनि गोसोखौ देरहासारनो हादों, माने रायजोनि गोसोखौ बोहोनो हादों, बिनि थाखायनो बिथांनो भटखौ होदों। तामुलपुर बाखि रायजो राजा बिथांमोना फोथायदों जे बिश्वजित दैमारि बायदि सासे नेताखौ मोननानै बिथांमोना बयबो लोब लोबैनो कुनु जाति धर्म भाषा बासियालासेनो बेवहाय भट होना देरहासार होदों। आरो बेवहाय जोंहा जोंनि बिटिसिनि मानगोनां डिपुटि स्पिकार बिजित गोरा नार्जारि बिथां दं, आरो जोंनि गोहोगोरा प्राक्तन मन्त्रि दानि MCLA रेखारानि दास बर' बिथाङा दङ। आरो लोगोसे बेवहाय जोंनि मोननै गोहो BPF आरो BJP जेब्ला ज' जाबाय, बे मोननै गोहो ज' जानायनि थाखाय जोङो गोरलैयै देरहासारनो हादों। मोनबेसे बेखौ जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ बिथाङा सावरायबाय थादों, मैयाबो मोनसे मिटिङाव बिथाङा सावरायदों। आरो निस्सय जोङो आखाबादि जोंनि BTC ओनसोलाव साब्रै साबानि गेजेराव बा साथाम साब्रैनि गेजेराव जोङो मोननो हागोन, आरो जोंनि ओनसोलखौ जोङो आरोबाव जौगाहोनो हागोन। जोंनि BTCआ गोबां बोसोर गोग्लैसोना थानायमोन, आरो आद्रा माखासे जोंनि एग्रिमेन्टफोर दङमोन, बेखौ मावफुंजोबनो थाखाय निस्सय एबार सुजुग होगोन आरो होबाय थादों। आं नुनो मोनदों जोंनि BTC एग्रिमेन्टनि दारा BTR एग्रिमेन्टनि दारा मावनो थानाय माखासे बिथांमोना मावनो हायाखैमोन, बेखौ जोंनि मानगोनां चिफ सारा मावगासिनो दङ। जेरै जोंनि मुरबिलायाव फुड मामोनलाय बे मोनसे इन्डास्ट्रि बानायनायनि खोथामोन, बेखौ इतिमध्य जों आरम्भ खालामबाय, बेखौ नोंथांमोना नायनो हागोन बेबायदि।